जाबायसै ओंखाम उखैबायना आंबो ओंखाम उखैबाय आंनावलाय ओंखाम जायाबा मोखाङा गोसोम जायोलै आं मा मिथिगौ खालि ओंखाम ओंख्रिखौ आंल' संनांगौ बाहेराव ओंख्रि संनानै दोनदों हाग्रानि मैगं थाइगं खनसायनानै एवदों बेफोरखौनो जा ओमफ्राय ओंखाम गैयालासिनो बोरै जानांगौ जाखोब्रा बिहामजो मानो ओंखामखौलाय सङासै ओंखाम संनो बादोंबा दहायनो खोन्थानांगौमोन ना आं संगौमोन दालाय दा बिमा गैयाबानो जाया माथो ओंखाम ओंख्रि मोनजाया आं गैयाबा मा जानानै थागोन नोंसोरलाय दाबायदियाव आं थैनानै थांबायनो सोर ओंखाम ओंख्रि संनानै होगोन नोंसोरनो बेनिखायनो एमाव आबा आरो दाउखा आबा सानैबो दिनैनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनो सोलोंबा सोलोंसो आंलाय माथो रोंखायोब्रा बे एमाव आबाया मानि थाखाय मानि थाखाय नों ओंखाम जाया नामा हिनजावसा गथ'आ जेखौ जायो बेखौ नोंबो जायो हिनजाव माहारिया जेखौ लोङो बेखौ नोंबो लोङो होमबा मानो हिनजावफोराल' खामानि मावनांगौ दिनैनिफ्राय हौवासाफोरबाबो खामानिया माव दाउखा आबायाथ' मावखायो एबारनिफ्राय एमाव राजा नोंबो खामानिया माव ओंखामा सं ओंख्रिया सं थोरसिया सु सिथ्लाया सिब मानि थाखाय बिदि होनदोंब्रा आइ मानि थाखाय दिनै एमाव आबा नों ओंखाम ओंख्रि सङाबा गवा आरो माखौ जायो जाबानो जाबाय आं मिथिया आं आंनि आन्थाखौल' संनानै जागोन आयै मा जाखोसै बेलाय दे फिसौफोर आं ओंखाम संना हैनोसै थाथ' नोंसोर आयै नोंबो ओंखाम संनाङा हौवासा गथ'फ्राबो ओंखाम ओंख्रि संनो सोलोंनांगौ उन्दैनिफ्रायनो देनां बिहामजोनि ओंखाम ओंख्रि संनायखौ लामा नायबाय थाबा जायाना फिसा हौवाफ्राबो संनांगौ दोन संनो मोना आंनो संहैनोसैलाय बेफोरबायदि जामेलायाव उदैखौ खस्थ' होआलां आदसाबार उथारानि लारु आया मा जादोंलाय जानो आरो दहायो सोर फैदोंमोनथाय दुमफावसो ना मा खिन्थानानै गालांखो बेबा साला ओंखाम उखैदोंमोनलै आया मा जाबावनांगौ जाखोलाय सानसे मा बालनो ओंखाम ओंख्रि संनो होख्लां मोखां गन्थं समान जाजोबथारबाय नोंना आयौ बाला आयौ खिथुआ ओंखाम संफेराखैबा आरो बानलु देनाया मेगनाव हाबनानै होबायबा खिन्थु मिनिनो गोसो गैया रख'रा हिनजावफोरनि खामानिखौ जि गोरलै नङाना नुनायाव गोरलै नुयो मिथिबायना एसेबांबो गोरलै नङा ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनाय जि जोम सुनाय न'खर बेंनाय आलासि सोंनाय गय खावनानै होनाय बायदि बायदि आरो हौवाफोरखौबो गोजोनै लाखिनाय आयौ बिराद खामानि थायो हिनजावफोरना मिथिबायना बेनिखायनो भारत हादरनि गभर्नमेन्टआ ओरैनो रुल खायाखै एबार हौवाफोरनि दरमाखौ हिनजावफोराबो मिथिनांगौ आरो हौवाफोराबो खामानि मावना फैनानै ओंखाम ओंख्रि संफैनांगौ जेरै हिनजावफोराबो बहाबा थांनानै ओंखाम ओंख्रि संफैयो हाथाय बाजाराव हौवाजों हिनजावजों थांबाबो न'आव आथिं आखाइ सुनानै हौवाफोरनो सिगां साहा फुदुंनानै होफैनांगौ एबारबो हले 50-50 मावनांगौ मिथिबाय नोंबो ओंखाम संगोन आंबो ओंख्रि संगोन आंथ' जि मोजां मोनदों मालायफ्रा मोजां मोनदों ना मोनाखै मिथिथारा मालाय आंहा हौवाफोराबो ओंखाम ओंख्रि संनांगौ होनना मिथिनानै बिराद गोजोनबाय ओरैबायदि गोजोनदों माया गोजोनदों बुंनानै फोजोबनो हाखाया जाबाय मेगना आलौनानै दं बांद्राय खोथा बुंनाङा दासो मिथिदों आरो सोनानै लाबा बानलु बेगरखौ मेगनाव होमबासो स्रां स्रां साफा जायो मेगना रख'रा होमबालाय बानलुखौनो थाइसे सोनानै लादोना मेगनाव बाथामसौआ आयौ बाला बादावलायथों नांथालि फास फैसानि दालि बिदिखि मोदायजों बालदां बिदि दा नुजाफैया आयै नों मानो जायफ्राखौ रायनांगौ आंलाय माला जायफ्राखौ रायखोबाल आंलाय माथो गोसोआवनो गैया आयै नों मानो बिदि आयै नोङो जायफ्राखौ मानो रायनाय आं गोसोआवनो गैया होनबायना आंखौ थगायनानै जेबो लाब गैया आयै आरो गोसोआव लाखि जायफ्राया आंनि लोगोसो जायफ्राया आंजों लोगो जाया आंसो बेजों लोगो जायो बेनोथ' मानो लोगो जानांगौ नोंलाय मोजां मानसिजों लोगो जा मोजां मानसिजों थाफाबासो मोजां जायो होननायखौ मिथिया नामा नांगौबा मोजां मानसिफोरनि खिथु खारफाबाय था मोजां मानसिजों थागोन एसेबांनो मोजां जागोन मिथिबाय जायफ्रायालाय मा दं ना फरायनोनो रोंगौ ना माबा मोनसे मावनोनो हानाय केपासिटि बुद्धि दं बेनावलाय बेनिखायनो एसे गोजौ थांखि लानाय मानसिजों लोगो जा होनबाय दा आयै आं मालायखौ मिथिया नाथाय जायफ्राया जोबोद मोजां नों जायफ्राखौ जेबो दाबुं आयौ बाला बिमाखौ मेगन गिदिर देखायलायथारदों नै बिफा नै थांफै दे नै आयौ बाला आं गिबाय आयौ बाला गिबाय आङो आयौ बाला
मानसि बायदि महर लानानै दं नोंलाय आइयो बाला आंखौ डाइरेक्ट रायखुसि बुंफैनो नों सोरहाय ओइ नोंजों नांलायनो टाइम गैया थौ मिटिं मोनसे केम्पिंआव थांनांगौ नों हस्टिं जानांगौ आंजों लोगोसे थाफानानै एसे मास्का मारिनांगौ मस्ला लगायनांगौ मानसिफोरखौ आलौ गोसा ना आलौ गैयै गोदै मस्लाफ्रा गोदै आं नोंखौ लिंहरनो थाखाय नेवलाखौबो बुंहरनो हायोमोन कल खालामनानै बुंनो हायोमोन नाथाय आं नोंखौ गावनो लिंफैबाय थौदो आइयो बाला बिदि लिंफैजानाय हिसाबैथ' आं बिराद दाम गोसा हिनजावहाय ओरैनोबाथ' आं रिपर्टारखा आं मोजां रिपर्ट होनो हागोन नाथाय आं ओरैनो थाङाहाय मा नांगौ नोंनो नों आंनो बेखौ होगोन होनना बुंबायलायनो आं मानिबायनो बिनि उनावहाय नोङो आंखौ देरहाखांबा बावगारबायनो बाला माथो नांगौब्रा फैगोन इलेक्सनाव आंबो एमएलए जागोन नोंलाय रिपर्टार मानसियालाय मानो एमएलए जालाबायनांगौ जाखो सिमां नुनायाव मा थाङो अमा राजा आं एमएलए जायाबो जानो हागौ होमबाबो सिमां नुनायाव माथो थाङो ओइ नोंजों नांबाय थानो हायालै आं माबारखौ आं गारियाव दं अके आयै नुबायना आं एसे बिजियाव दङ आं बेखौल' बुंगोन जायफ्रा आंनि मोजां लोगो नों जायफ्राखौ जेबो दाबुं जायफ्राखौ नोङो जेसेबां रायगोन आं बेखौसो बांसिन मोजां मोनगोन आइयो बाला गोसोसो थोखोना माखो नोंलाय माननाय मारि आं बुंखायो बे जायफ्राखौ गोसोथोना लाब गैया गोसोथोनोबा माहाजोन हौवाखौनो गोसोथो दुखिया हौवायाबो थगायगोन माहाजोन हौवायाबो नोंखौ थगायखागोन थगायनायाव बेनिखायनो साइकेल बोरायाव जिरायनानै गाबस्लायस्लाय गिदिर गारिफ्राव जिरायनानै गाबबाय था अब्लाबो जायफ्रा आंनि मोजां लोगोखा जायफ्राखौ रावबो आंनिफ्राय बोखानो हाया आइयो बाला गोसोसो थोखोना माखोबाल बे बान्दरियालाय आंनि फिसाजो नंगौ नङाबा बेलाय मानो आंनिफ्राय एसे जुदासिन बे मानसिया खौलौआ हिन्दी बेगर नांदेरनाया बाल गथ' बेखौलाय मानो एसे मोजां मोनो बे जायफ्राखौलाय फुंफ्राफा जोगोनार बेगर साइजखौ जियानो जाया मानो अमा राजाजों थांफानोसै एसेसो फैसा मोनबाय बायो खोमा बाला थाखा फैसाजोंसो मानसि दा नङाबा रावबो नायफिनखाया बेनिखायनो जेराव फैसा मोनो बेवहायनो खारलांलाबायनोसै आंबो नोंसानि जोंलारिया जापानाव मोजाङैनो दंहैयोना आंबो जापान बेरायहैगौमोनलै देग्लाय बैसागुआव आङो न'आव थानो हानाय नङा बायदि मोनदोंलै मानि थाखाय माने सिख्लाफ्रानो गैला जाहैबायना आंनि बेलायाव बेनिखायनो एसे दुखु मोनदों आं बैसागुआवलाय सिख्ला मोनखागोन ना नोंलाय जंखायनोबालाय गामिनिखौनो गामिनि सिख्लाफोरखौ एरां बोरैबा मोनोलै आं जियानो जादोंला आङो सिख्लाफोरनि खोथा रायलायलालै आं माने जापानाव थांगौमोन माबोरै थांनांगौ माबोरै मानांगौ आंनो बारा आइडिया गैया माने मालाय गावनो हारसिं बानायजोबखादों स्कलारशिपखौबो बोरै मारै खालामनांगौ एसे बानलु बेदाङाबो हेफाजाब होदों आच्छा बारो थाइबानि लारु बानलु बेदाङाथ' आंखौ सोलिनाय नङालै बेनाव सोंबाबो आरो बेखौथ' थाइलेण्डआवसो दंहैयोनो बानलु बेदांमोननि न'खराव रावनावबो सोंजानो हानाय नङालै आंखौ नायनो बायोलै न'खरनि मानसिफ्रा जियानो जाया मानो आं जोंलारिनाव गावनो सोंहरनोसै बेनिफ्राय जापानाव टेक्सि ड्राइभार मोनो मा मोनो आंबो थांनोसैलै मालाय बर'फ्रा थांसोलायदोंथ' जापानाव सरखारा 50,000 मानसि हगार हरगोननो जोंनि आसामनिफ्राय साला बेफोरखौ मानो मिथियाब्रा आङो आं जायखिजाया न'आव थानानै लाजि फोनांजानो बाबाय थाबायलै सासे मिनिस्टारनि फिसाला जानाबाबो एसां लाजि फोनांजानांगौ आरो बेनिसो दा ओंखाम ओंख्रिसो संनो होदालागासिनो एसे लाजिदोंलै आं जोंलारिनाव फन हरनोसैलै बिदिब्ला आं थांनोसै मा सानोलै बे गथ'आबो जानो आरो हरलाबा ओंखामा खुरनानै जा दे आरो नै बिफा बैसागुनि दख'नाखौ थाब मोजाङै मालखौ सोनानै दोनफैयाबा बैसागु खाथियाव जाहैनाय नङा बेखौनो सानदों आरो जोंलारि आइनोबो एसेसो फैसा हरनो सानदों माथो फैसाखौनो बिथारा मानसियालाय गाननायनि जोमनायनि जेबो थाखा फैसाखौनो बिहरथारा माथो गावासो हरनो नागिरबावो नालाय बिनि फैसाखौ लानाङा बे फरायनो थांनो गारनानै खामानिसो मावहैयाखैथ' बियो जानोहाय खेबसे नायनानै फैबा मोजां जागोन नामा आं थांनो रोङाहाय बेफोराव आंबो रोङालै अब्लाबो जा एसे फैसा दङ बेखौनो हराबा इसेबां गोजान जायगायाव थाहैनाय दिनै फैसा एसे सोनानै हरनि र' आंनावथ' अनलाइन फैसा गैया केस फैसाखौनो सोरखौबा सोनो खोन्थानोसै दे थाब सोनानै हरबानो जाबाय दे जोंलारि इसोरनिसिम जोबोद साबायखर नोंखौ हसाव फैनाय नुनानै जोबोद मोजां मोनबाय दालाय बोरै मोनदों देहाखौ माने आखाइखौ मोजाङानो नाथाय नों मानो आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामनांगौ बेफोर खस्थ'नि खोथा नङा खैफोद समाव सासे लोगोआ लोगोखौ बासायखानांगौ अब्लाबो नों बांद्राय बेफोरखौ जेबो साननाङा डाक्टरा नोंखौ मा बुंदों मिथिगौ बांद्राय टेनसन लानाङा होननानै दिनैनिफ्राय आं होनखायो बांद्राय टेनसन लानाङा होननानै नोंखौ आरो आं नोंसानि न'खराव फन खालामनो गोबां नागिरबाय नाम्बारानो थाङा सुइच अफ होनबाय थादों
आइनो खोन्थाहरदों नामा नों? खोन्थाहरनोथ' मोनाखै, नाथाय आं खोन्थाहरनो सानदोंमोन। मानो खोन्थाहरनांगौ आइनो? बेफोर गासिबो आंनिसो गोरोन्थि। आइनो दा खोन्थाहर। आइया बेफोरखौ खोनाब्ला दुखु मोनगोन। अब्ला नों बेफोरखौ मिथियोब्ला मानो बेफोरबायदि गाज्रि बुंला आङो? एबारनिफ्राय बेफोरबायदि जेबो साननांला नोङो। गोसो जाया आंबो बेफोरबायदि खामानि मावनो। नाथाय जेब्ला गोसोआ बायो, दुखु जायो, रागा जायो, अब्ला रावनिबो मेलेम गोसोआ थिग जायगायाव थाया। अब्ला बै समाव मावनाङि खामानिखौबो मावफ्लांनांगौ जायो। जाबाय दे जाबाय। एबारनिफ्राय नों बेफोरखौ जेबो खालामनांला, मिथिबाय? एन्टनिअ डाक्टरजों रायलायनो थांदों। दाहायनो नोंखौ हगार हरगोन बायदि खोथा बुंदों। आंबो हस्पिटालाव बांद्राय थानो गोसो गैया। थौदो थांनोसै। र' दसे थाथ'। बानलु बेदां, अब्ला नों आंखौ खबर लानो फैमारासै? नोंनि नोजोराव आं जेबो भेलुआनो गैमाराना? मानोना आंखौ एसेबो गोसोखांनाय गैया। आं हस्पिटालाव फैनायखौबो एसेबो नायफैयाखै नों। अके बानलु बेदां, बे बाराव आं जेननाय लाबाय। नोंखौ आं मोनखानाय नंखाला। अब्लाबो सिरि सिरि हास्थायगोन। फाग्लि बायदि नोंनि थाखाय आं बेफोरबायदि गाज्रि खामानि मावला मालाबाबो। बानलु बेदां, दिनैसो नों आंखौ फन खालामदों। माबोरै दं नों? मोजाङैनो दङ ना? फरायनाया माबोरै सोलिदों? आरो जानाय लोंनाया, वेदारफोरा? खेबसे लागैनो बिदि सोंबालाय आंलाय नोंनोलाय बोरै फिननाय होनांगौ जाखो? बाखि थिगानो दं। थगायनाङा दे बानलु बेदां। नों माबाफोर दुखु जायोब्ला आंबो मोजाङैनो मिथियो। मिथिखायोना नों जों सानैनि सोमोन्दोआ मा? जों सानैनि सोमोन्दोआ बिदा बिनानावबाबो जों जेवजासो। नोंनो आंनो नों बायदिसो। नों मा सानो बेखौ आं मिथिगौ। नोंनि गोसोआव माबा मोनसे दुखु मोनोब्ला आंबो मोनदांफायो। बेनिखायनो बुं, मा जादों? माथो बैसागु मोसानोसो थांनो होनदोंमोन नोंलाय? बैसागु मोसानो नङा, सोलोंनोसो, रिहार्सेल खालामनो। आच्छा। देलाय खोन्थालाय बानलु। बुंबायानो ना आं मोजाङैनो दं होनना। बुंलाय, मा जादों? जेबो जायाखै। खोन्थागोन ना नों? नङाबा आइनो खोन्थाहैगोन आं। आइनो खोन्थानाङा। होमबा? एक्सुलि आं जापानावसो दं। मा? जापानाव? औ, आं रावनोबो खोन्थायाखैमोन जापानाव फैदो होननानै। मानो दे बानलु बेदां, बेफोरबायदि खोथाखौ मानो लाखुमानांगौ नों? बे बुहुमाव आं नोंखौ बयनिख्रुइबो बांसिन फोथायो, नों मिथिगौ ना? औ। बेनिखायनो बे खोथाखौबो नों आइमोननि सिगाङाव खोन्थानाङा। आं गावनो आइ आफानि सिगाङाव बुंनानै लागोन आं जापानाव फैदों होननानै। आच्छा बुं, जापानाव मानो थांदों? फरायनो। बे खोथाखौबोथ' नों खोन्थानो हायोमोन ना, न'आव? मिन्थिया, खोन्थानो गोसो जायासै। ओं दे, थाबैनो खोन्थानानै लाबानो जाबाय नों न'आव, मिन्थिबाय? जागोन दे। बानलु, नों माबाफोर जादोंबा, गोसोआव माबाफोर दुखु मोनदोंब्ला आंनो खोन्थाबानो जाबाय। जेबो जायाखै, बास हारसिं मोनदों, लनलि फिल खालामदों, बेनिखायनो फन खालामदोंमोन। बाखि गासैबो थिगैनो दं। बानलु, नों बरिं मोनबानो कल खालामबानो जाबाय दे, आरो मोजाङै थाबानो जाबाय। अके, बाय, टेक केयार। बानलु बेदाङा एफा टेनसनाव दं। बेथ' मालाबाबो इसेबां टेनसनखौनो जायामोन। मा फरायनायनि इसे बांसिन टेनसन जादों बेहालाय? बेनावबा डाइरेक्ट मा जादों होननानै सोंबाथ' बे खोन्थाखानाय नङा। लासैनो सोंहरफिननोसै आं। सिखिरि, माबोरै मोनदों दा देहाखौ? मोजाङानो। दे होमबालाय, दसे उनाव डक्टरा डिसचार्ज खालामनो नागिरबाय। माखासे फर्मेलिटिसखौ आं खालामहैनोसै, नोंसोर फैबानो जाबाय। वाव, जोंलारि, थारैनो नों जोबोद लाखि। एन्टनिअ बायदि बयफ्रेन्ड मोनदों। बेखौ मालाबाबो खोमानानै लानाङा। सिखिरि, नों सिखारनो हासिगोन ना? औ, बेफोरबायदि फिसा फिनला गाराया आंखौ जेबो खालामनो हाया। जेब्ला गोसोआवनो बेसेबांबा गिदिर आघात दङब्ला बे मामुलि गाराया मा खालामनो आंखौ? बिदि दाबुं। नोंखौ रुमाव दोनलांनोसै। नाङा, हारसिंनो थांगोन आं। नोंसोर आंखौ गोबां जोथोन लाखिबाय, बेनि थाखाय थेंक इउ स' माच। आं हारसिं थानो लुबैदों, माखासे खोथा हारसिं साननो लुबैदों। नाथाय जेबो गिनाङा, आं आरो नैदि बेफोरबायदि गोरोन्थि मावला। नाथाय होमबाबो जेबो नाथाय गैया। आरो जोंलारि, आं आरो मालाबाबो नों बायदि जानो हाखानाय नंला। नों मानो बिदि बुङो? नों आंनिख्रुइ बांसिन मोजां जायगायाव दं। नों आंजों माब्लाबाबो गावखौ दा रुजु। आरो आं रुजुनोबो हाखाया। थौदो, थांनोसै। अके। बैसागुआ सफैलायबाय, गावनि खौरां लानानै। बैजों थांहां बैजों फैहां, आंहासो बिखा ख्ला ख्ला मोनबाय। बैजों जाहां बैजों थांहां, आंहासो बिखा ख्ला ख्ला मोनबाय। सिख्ला गोरलैथां माथां मानो बिखा ख्लाफ्ला मोननांगौ जाखोब्रा? बिगुर आथामिस, बिखा ख्लाब ख्लाब मोननाया सिख्लाफोरनाल' जायो। मानो सिख्लाफोरखौ बेलेग, हिनजावफोरखौ
बेलेग सानो बाल गासिबो एखेयानो बिबुराल' सोलायो आंहाबा बैसागु सफैबानो गावखौनो मैया दाखालिनि सिख्ला बायदिसो मोनलायथारो आरो बेनि सायाव नों मानो बिदि बुंनानै होदेरो बाल दुखु मोनो बाल अमा राजा माथो दुखु मोनो बेफोरखौ दुखु मोनना लाब गैया आच्छा एबार इलेक्सनाव सोरखौ सापर्ट खालामगोन ब्रा UPPL खोना BPF खोना बिबारखौलाय UPPL को सापर्ट होबाबो बिबाराव ग्रोब BPF को सापर्ट होबाबो बिबाराव ग्रोब पाल्ला रावखौबो सापर्ट होआ आंथ' लटारि गेलेगोन लटारिखौ गेलेनानै जेराव माने आंनि आखाया थाङो बेवहायसो भट होगोन ना UPPLनो थांखिनानै होगोन ना BPFनो थांखिनानै होगोन गासैबो बाना बाजिसो मारिखायो उनाव मा थिग आंबो चिफ मिनिस्टार जाबा आंबो बिदिनो जानांगोन उपाय गैया बेनिखायनो आङो ना नांगोलावबो भट होआ ट्रेक्टरावबो भट होआ थांखिनानै जायखिया होगोन बिबारावबो भट होआ जायखिया होगोन मोनसेल' कन्डिसनाव लटारि बाहायनानै मोजाङैनो मिथिखायो आंहा UPPLआबो देरहायोब्ला UPPLआ गावनि पावाराव थाखाया नांगोला देरहाबाबो BPFआ गावनि पावाराव थाबाय थाखाया थाङै थुङै बिबारावसो गोब जाहैखायो बेनिखायनो आं लटारिसो लागोन लटारि ओइ साला हान्थुआव मेलेम गोनां आंनालाय अमा खर'सो ना अमा खर'सो दां नालाय बाल्ला UPPL BPF जमा जाखानाय नंखाया बेनिखायनो आं हारसिंनो मोनसे अमा खर'खौ दानोसै बयखौबो बर'आव लाबोजोबनोसै BPFखौबो लासै अमा खर' लाबोगोन UPPLखौबो लासैनो अमा खर' लाबोगोन मोनसेल' बर'नि माबा थागोन अमा खर' एसे खस्थ'थ' जागोन मानो होननानै बुङोब्ला आं हारसिंनो साननाय बायदि जाजोबा ना बेनिखायनो आं नोंखौ लोगो लादोंब्रा बर'फोरखौ अमा खर' लाबोजोबनो ना नाजानांगोन नाथाय फैसाबो नांगौ लोगोसे गुन्दाफोरबो लानांगोन ना गुन्दा एसे मानसि बुख्रुबग्रासो दन मानसिबो नांगोन ना पलिटिकेलाव नोङो सोलोजों लोगोसे बोलोबो नांफागौ फैसाखौथ' नांखागौ बोलो सोलो आरो फैसा बे मोनथामखौ थायोब्लासो नों सासे पावारफुल मिनिस्टार जानो हागोन मिथिबाय औलै औ दे नोंनो मिथिखायो आं बांद्राय माथा मारिबाय थाला बा नों बेखौल' मावनानै होदो ओइ साला सोरानो गथ'फ्रा बेलाय आयौ बाला बेथ' थफ्लामनि फिसासोहाय आयौ बाला अमा राजा नायलाय सोरनि फिसा आंलाय मा मिथिगौब्रा आयौ थफ्लामनिसो फिसाला माथो बाप्पाबो गथ' सिखावफोरा आंनि खोमाखौ गाज्रि नंदों नामा नोङो आं मिथिनायाथ' आंनि खोमाया गाज्रि नङालै बायना बाथ्थामिसा जोंखौ गथ' सिखाव होनदों बाला औ नोंसोर आंनि गथ'खौ खावनानै बहा लांनो नागिरदों गैलालै आयौ बाला सखनद्रासो नंखोना माखो जोंखौ जोंखौ सखनद्रा आरो सखनद्रि साजायनो नागिरखोना माखो नोंलाय पलिटिकेलनि मानसिफोरखौ बांद्राय फोथाया आंनि गथ' खावनो नागिरदोंमोन ना नोंसोर ओइ जानला माला नङालै थफिराम नोंनि गथ'आ बेयाव हारसिं थानायखायसो जों नायफैदों आंनि गथ'आ बेयाव हारसिं थाबा नोंसोर नायनांगौ नामा आं बै गोजाननिफ्राय नाहरगासिनो बाथ्थामिस खर' गैयै गथ'खौ बिदि हारसिं दोननानै बिदिसो बुंबावो नों सोरबा लानानै थांनायमोनबा आं गोजाननिफ्राय नाहरबाय थाखादों होनखादोंना सखनद्रानि दावराव जाबाय थानायखायसो आं सखनद्रा सोर लांनो फैयो होननानै नायदोंमोन नाथाय आं नोंसोरखौ फैगोन होननानै सानाखैमोन मा सखनद्रानि लिडारा नोंसोरनो नामाब्रा मानसिफोरखौ गथ' खावहोबाय थायो ओमफ्राय रायजोफोरजों बुजा होननानै सखनद्राफोराबो ओरैनो बै फिसा फिनलाफोरासो रायजोफोरजों बुजाय मिथिबाय बिसोरबो लांफैनो होननानै लांफैया गथ'फोरखौ बिसोरनि सायाबो बिराद गिदिर मानसि दं बिसोर खावाबा बिसोरखौ बुयोनो बेनिखायनो सखनद्रा गिदिरखौ हमनो थाखाय आं गथ'खौ बिदि दोनदों मिथिबाय जायफोरा माने गामिफोराव दालाय एसे बोरायहां बुरैहां मानसिफोरा गथ' खावनो फैया बिसोरखौ हमनानै आं लिडारखौ हमहैगोन मिथिबाय दाथ' लिडारा नोंसोर होनना मिथियामोन आं नोंसोरो ना गामियाव गथ' खावनो मानसि थिनहरबाय थानाया माइब्रानि जौ लोंनानै फैखो ना भां ड्राग्स बिरि बान्दर बिरिसो सोब्रेबाय बुरा बेलाय आंनि गथ'खौ आं नोजोर लाया नामा गावसोरल' बिमा बिफा र' दा आं जेबो बुंथ'ला गाबोन समफोर न'आव थांनानैसो दावराव खालामहैगोन ओरैनोबा आंनि बिफा बोराय मांथाया आंखौ जिबायदि खस्थ' होगासिनो गारा नोंसोरखौबो गारा